Hai sanak layo जों balai ke khas rangkak kini mian cimi ke kudi jamata sasri asami rumi asami kharka nai gai to ke cini bisas tomani je asami khub takti mana ini asa khai tomani gai tini bono mangka जों kaisa jaga hujagi tomani bo uttor Mohani puro gai cini je Kolanpur thanani police team gai cini professional DSP जों ब्राउनो जतनो जों हामबाया फारो अमो एक्चुअली जे कुनु सामंखाय जों टीम वर्क सारांनिया टीम वर्क नि बागैनो बनो जों दंनानि सुबिदा अंखा गाय बिनि थानि जों खनाखा बो समाखाय बिनि याक देरे थांगा बुथानि हायपानो बनो हाकर खुलता बनो साइचों बनो ताके मुसुमाने करे आबनि परे बो खारि तंखा आबगाय बनि थामजिनि बागै आबगाय आं सामानि लाना आगेबो जे संसाराव हामजाग्लाय तंनायदि थामजिता कालायदि बोरि लोगबो आसु थामजिता फरंदि जेटा चिंताबो बनि थानि खनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं तंमानि आमबागै सामखाय तंनाय मानि नगै हिमि मानि हिमिया पुन बे जाव वालाय जे बाब्र आतियाव गै ब्र वालायते के यागलाय खांलायखा गाति तामथुम गैताबो रायदा मते जेटा तंमानि जों बनो खाना पुरो रहनाय आबनि परे जों रिबनो रिमान बना हननाय गै बजे बुथारमानि जेराव जे मानि व्यवहार खालायखा हाथियार आबरनो जों बनत लाङै जों आ जागानि मामानिनो नायथुगि कारिदे hai sanak layo जों balai ke khas rangkak kini mian cimi ke kudi jamata sasri asami rumi asami kharka nai gai to ke cini bisas tomani je asami khub takti mana ini asa khai tomani gai tini bono mangka जों kaisa jaga hujagi tomani bo uttor Mohani puro gai cini je Kolanpur thanani police team gai cini professional DSP जों ब्राउनो जतनो जों हामबाया फारो अमो एक्चुअली जे कुनु सामंखाय जों टीम वर्क सारांनिया टीम वर्क नि बागैनो बनो जों दंनानि सुबिदा अंखा गाय बिनि थानि जों खनाखा बो समाखाय बिनि याक देरे थांगा बुथानि हायपानो बनो हाकर खुलता बनो साइचों बनो ताके मुसुमाने करे आबनि परे बो खारि तंखा आबगाय बनि थामजिनि बागै आमबागै आं सामानि लाना आगेबो जे संसाराव हामजाग्लाय तंनायदि थामजिता कालायदि बोरि लोगबो आसु थामजिता फरंदि जेटा चिंताबो बनि थानि खनाखा बिहिक बेलाय थामजि कुतुं तंमानि आमबागै सामखाय तंनाय मानि नगै हिमि मानि हिमिया पुन बे जाव वालाय जे बाब्र आतियाव गै ब्र वालायते के यागलाय खांलायखा गाति तामथुम गैताबो रायदा मते जेटा तंमानि जों बनो खाना पुरो रहनाय आबनि परे जों रिबनो रिमान बना हननाय गै बजे बुथारमानि जेराव जे मानि व्यवहार खालायखा हाथियार आबरनो जों बनत लाङै जों आ जागानि मामानिनो नायथुगि कारिदे